दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि गायसनथाइ सान, दिनै 15 फेब्रुवारि एबसुनि जोनोम सान। 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि सानाव बर' हारिनि अलखद समाव जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर आबुं जाबाय। बर' हारि फरायसानि जेंना, समाजारि जेंना, रांखान्थियारि जेंना, हारिमुवारि थुनलाइ माहारिनि गासै सोरबिथिङाव हाबा मावबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सानाव 1967 मायथाइयाव जोनोम मोन्दों। थारैनो बेखौबो मख'थारनांगोन दि 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय समाव एबसुनि गिबि आफादगिरि महरै दंमोन बानेश्वर बसुमतारी बिथाङा आरो बे समावनो गिबि गाहाय नेहाथारि महरै दंमोन कनकेश्वर नार्जारी बिथां आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै दं दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि महरै दं खनीन्द्र बसुमतारी। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोनायखौ बिजिरना नायोब्ला नुगोन एबसुआ बर' माहारिनो बेसेबां बिहोमा होबोदों। राजखान्थि बिथिङावबो गोजोनै जौगानायनि बाथ्रा साननो हानायनि बिथा खालामना होबाय दुलाराय बर' फरायसा आफादा। गोजोन आबहावा हमथानो नाजानाय आरो जेरैबो बिथिङाव जौगानायनि बिथांखि लानानै खामानि मावबोदों एबसुआ। बर' हारिनि अलखद समावबो एबसुआ मोजां खामानि मावबोदों आरो हारिनि मोजांनि थाखाय एबसुआ अरायबो खामानि मावलांबाय थागोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।